खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो राजखान्थियारि रादाब बे समाव होनो नागिरदों बे समाव दुर्गा दास बर' बीपीएफ नि बिजाथि दुर्गा दास बर'खौ सोंथि खालामदों एनडीए नि बिजाथि बिथां दिलीप सयकिया सोंथि खालामदों बिथाङा बे समाव दुर्गा दास बर'आ गाव बर' जानानैब्लाबो बर' राव रायज्लायनो मोजाङै रोङा होननानै बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों बे समाव बिथाङा आरोबाव बुंबावदों पापीजों रुजुदों बिथां दुर्गा दास बर'खौ सासे पापियासो पापिनि आइथिंखौ नुयो होननानै बाथ्रा बुंदों सिगांनि समाव दुर्गा दास बर'आ दिलीप सयकियाखौ बे समाव बिथाङा बुंदोंमोन दे सासे पापी मानसि होननानै बुंदोंमोन आरो बेखौ लानानै फिननाय होदों बिथां दिलीप सयकिया दुर्गा दास बर'खौ बिथाङा बुंदों गाग्लोबनानै बिथाङा बुंदों जे पापियासो पापिनि आइथिंखौ नुयो होननानै बाथ्रा बुंनायखौ नुदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों बे समाव दुर्गा दास बर'आ गावस्रा होग्रा दैदेनगिरि होननानै बुंदों बिथाङा गावस्रा होयो हारिजों हारि गावस्रा होयो होननानै बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों आरोबाव सोंथि खालामदों बिथां दिलीप सयकिया एनडीए नि बिजाथि बिथां दरं उदालगुरिनि जे बिजाथि एनडीए नि बिजाथि बिथाङा बुंदों बर' हारिनि थाखाय दुर्गा दास बर'आ मा खामानि मावदों बिथाङा दिन्थिना होफैयो होननानै बाथ्रा बुंदों बिथाङा बर' हारिनि थाखाय बिहोमा गैया बे ओनसोलाव बिथाङा थामहिनबा उदालगुरि ओनसोलाव बिथाङा थाया बिथाङा जाय जायगानिफ्राय बिथाङा एमएलए जादोंमोन गोलाव सम बिथाङा एमएलए जानानै बे समाव खुंथाय गोहोआवबो मोनसे समाव दङमोन आरो बेनि उनावबो बिथाङा रायजो राजाफोरनिफ्राय बा रायजो राजाफोरनो बर' हारिनि थाखाय बिथाङा मोनसेबो खामानि मावाखै होननानै बिथां दिलीप सयकिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथाङा गुबुन फारसेजों बिथाङा बुंबावदों बिथाङा गावस्रा होग्रा दैदेनगिरि होननानै बुंदों आरो लोगोसेनो बिथांखौ बे समाव बर' हारिनिब्लाबो बिथाङा बर' रावखौ मोजाङै रायज्लायनो रोङा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों दिलीप सयकिया आरोबाव बाथ्रा बुंबावदों बिथाङा गोलाव सम एमएलए जाना थानाय समावबो बिथाङा बे ओनसोलनि थाखाय थामहिनबा बबे ओनसोलाव बिथाङा जौगाथायनि खामानि मावदों होननानै सोंथि खालामदों बिथां दिलीप सयकिया बिथां दुर्गा दास बर'खौ बे समाव सोंथि खालामदों दिलीप सयकिया सोंथि खालामदों जे दुर्गा दास बर'आ बे समाव बर' हारिनि थाखाय मा खामानि मावखो होननानै सोंथि खालामनायखौ नुनो मोनदों थारैनो बे समाव दुर्गा दास बर'आ गमामायैनो बर' राव रायज्लायनो रोंमारगौ ना रोंमारा बे मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों मानोना दुर्गा दास सोदोब बा दास लानायखौ लानानै बिथाङा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव बीपीएफ नि बिजाथि दुर्गा दास बर'खौ सोंथि खालामदों बे ओनसोलनि थाखाय बिथाङा मोनसेबो अबदान गैया खामानि मावाखै होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथां दिलीप सयकिया मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों তেখেতে ক'ব পাৰে তেখেত মোতকৈ বহুত জ্যেষ্ঠ মই তেখেতৰ বিৰুদ্ধে ক'ব লগা একো নাই কিন্তু তেখেতৰ অৱদান কি তেখেতে আজি ইমান বছৰ ৰাজনীতিত আছে তেখেতৰ গাঁওখনত কেইদিন আহি থাকে তেখেতে গাঁওখনৰ ৰাইজৰ বাবে উদালগুৰিৰ বাবে কিবা এটা কৰা এটা উদাহৰণ দেখাই দিয়ক যে মোৰ ৰাজনৈতিক কেৰিয়াৰত মই বিটিচিৰ কাৰণে কিবা এটা কৰি দেখাইছোঁ তেখেত দল বাগৰি থাকে সুবিধাবাদী মানুহ গতিকে আজি এইটো দলত কালি সেইটো দলত পৰহি সেইটো দলত আৰু তেওঁ যদিও কওঁ তেখেত আজি মই বড়ো জনগোষ্ঠীৰ নহয় কিন্তু তেওঁ নিজকে বড়ো জনগোষ্ঠীৰ বুলি কয় কিন্তু তেওঁক বড়ো ভাষাত কথা ক'বলৈ দিবচোন তেখেতক বড়ো ভাষাত কথা ক'বলৈ দিব তেখেতে কিমান বড়ো ভাষাত কথা ক'ব পাৰে মইতো কমচে কম খুলুমবাইটো জানো গজেন্থে জানো বুজা নাই আফাদগিৰি জানো কিছুমান শব্দটো বুজি পোৱা হৈছোঁ যোৱা 5 বছৰত এই অঞ্চলত আহি কিন্তু তেখেত এই জনগোষ্ঠীটোৰ হৈ বুলি দাবী কৰাৰ পিছতো জনগোষ্ঠীটোৰ কোনো এটা কাম তেখেতৰ দিনত সম্ভৱ কৰিব নোৱাৰিলে গতিকে ৰাইজে বিচাৰ কৰিব কেৱল দুৰ্গা দাস বড়ো হ'লেই যে ৰাইজে তেখেতক আঁকোৱালি ল'ব তেখেতকতো সকলোৱেতো মানে নস্বাত কৰিছে বিভিন্ন সময়ত ভোট বিভাজনৰ জৰিয়তে কলাইগাঁৱত এমএলএ হৈছে ভোট বিভাজন নহ'লে কলাইগাঁৱৰ পৰা তেখেত এমএলএ হ'ব নোৱাৰে গতিকে যিয়ে নহওক তেখেতলৈ শুভেচ্ছা দিছোঁ তেখেত আমাতকৈ জ্যেষ্ঠ গতিকে কিন্তু তেখেতৰ যিবিলাক বক্তব্য মই এইকেইদিন শুনি আছোঁ কিবা মোক পাপী বুলি কৈছে কিবা কৈছে এইবিলাক তো
আমি এটা কথা কওঁ জানো যে অসমীয়াত কথা এটা আছে যে চোৰেহে চোৰৰ ঠেং দেখে গতিকে যিবিলাক পাপীৰ মনত থকা ভাৱবিলাক পাপীৰ মনৰ মুখেৰে ওলাই যায় গতিকে কোন পাপী কোন পুণ্যাৰ্থী সেইবিলাক কথা ৰাইজে বিচাৰ কৰিব গতিকে মই সেইবিলাকত বক্তব্য নিদিওঁ কিন্তু তেখেতে একো এটা নকৰিলে জাতিটোৰ কাৰণে বৰঞ্চ তেখেতে এটা সময়ত ৰাইজৰ মাজত বিভ্ৰান্তি সৃষ্টি কৰি আমাৰ মাজতে কিন্তু বিভাজন অনাৰ কিন্তু প্ৰয়াস কৰিছিল সেই কথাটো অসমৰ ৰাইজে বিটিআৰ বা এই অঞ্চলৰ ৰাইজে পাহৰি যোৱা নাই তেখেত একচুৱেলি বিভাজনকাৰী এজন নেতা नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो